सानना फैदों मा इउटिउबारनाव गैला बहाथो दङ नोंलाय लदि रडा बेखौ जायगाया बारा मोजां नङालै फना माबोरै दा मानसियाला बेसेबां फैसा गारनानै नोंखौ हरनो होनना फैदों आङो हाय दोनथ'नाय सना One minute. बावगारनायनि गोजोन सुदेम ओइ रजनी स्वर्गियारि सान नोंथाङा बे मेथाइखौ सुनानै गालांदों थेंक इउ नोंथांनि बे मेथाइखौ रोजाबब्लानो आंनि बायफ्लेनाय गोसोखौ आङो मेरामति जानाय मोनदों माने रिपेयारिं Why? मा बायदिनाय गोसो जालायखोब्रा मा सिटुएसन थाखाय बे बायदिनाय जाखो माने आं गोदान मोननायखाय गोजामखौ ब्रेकआप खालामनो होननानै आं कल खालामबाय दं बे समावनो गोदाना आंनो कल खालामनायाव बिजि मोनबाय थानानै दंखायोलै बेहा होननानै आंनो ब्रेकआप खालामबाय आरो गोजामाबो आं ब्रेकआप बिनायखाय मिनि खुसि ब्रेकआप खालामना दा डाबल ब्रेकआप जानानै दं सिगांनि सासेयालाय डाबल ब्रेकआप सिगांनियाबो बेखायनो मोनसे हाखरखौ जावोबा दै बजासे जावथांगौलै बेखौ जावलाय बहा दै मोनदोंलाय फारा गोसो थोजां जायाना नालेंखर थाइसे बायनोबाथ' जांफि एसे नायखानांगोन दा दै गैयि गोसोआव मोननो दा जायखिजाया जोङो बे बाराव मोननै खामानिखौ मावनांसिगौ नाम्बार वान थाखा गोनां फैसा गोनां माहाजोन माने मेनन ब्रह्म सारमोन बायदि फिसाजोखौ फरायनानै हाबा खालामनांसिगौ नाम्बार टु जेरैखि जाया थाखा खामायनांगौ गावथारनानैबाबो बुथारनानैबो सिथारनानैबाबो फेरेंगा सारमोनखौ किडनेप खालामनो very good जोंबो थिखादार जानायमोनब्ला बै थिखादारफोर बायदि बर'नि एक्ट्रिसफोरखौ थाइलेण्ड बेंगालर भुटानफ्राव लांनानै एलबाम खालामफ्लानानै बदि नाजाबाय थानो गथ'नियाथ' आंहा बेफोरबायदि थिखादार जानायनि थांखि गैयालै मोनोब्ला आंबो एमएलए मिनिस्टार जानासो हाबाय दङ गैयालै बिथोन होआ जोंनो बै लामा साइकेल सलायना खिबुदो लांलाय जोंखौ दा बावैनो जोङो फेरेंगा सार रोंगोरा सारमोनजों लोगो जानानै थिखादार जानांसिगौ लाब गैया नों बेफोरबायदि फैसा थाखानि लब जानानै लथानि गैया लथायावनो रानलांबाय दं थाब नाय जेबो साननांगौ गैया इन्डिया जेसेबां बोरायब्लाबो बिनि बिजाला मालाबाबो जोबनो थाङा जायो गेजेर मोनसे बाथ्रा दं सिदा आसिजों जुदि खिवा ओंखारबोआबा बथलखौ बुथुमनांगौ जायासै गोरोन्थि सिदा सोनानै गेद्दा खालामनानै बाथ्राफोरानो दा खालि बिसथा गोजालाय ओइ सार ओइ सनाराम सार मास्टार ओइ सार ओइ नोंथाङा माबा खर' मावबाय दंलै एसे दौनो एसे फैसा नांगौ खर' मावनाय मोनलोङाबा आखाइ मावनाय खोनादों खर' मावनायखौथ' दिनै फार्स्ट टाइम खोनाबायलै आं माबालै सार
गोदो आंनाबो हाथाय मावोमोन दाना खर' मावग्रा जाबाय 1 घन्टासो थानानै बिखा मावो आधा घन्टासो थानानै उदै मावो आधा घन्टा बेसेबांखौ 500 500नो 400 300 गाहाम मानो नांगौ आंनावथ' मोनसे बुस्थु दंना बिनिनो 100खौ लाखिदो 50 थाखा बायना 50 थाखा आंनो दाउ र' आं मा केम्पिं लास्टालायबाय र' खालि मिटिं नोंसोरनो मिटिं खालामनो होननानै गामि रायजोफोरनाव फैसा खांफिननानै फैसा जाबाय थायो जा र' एसे खुगा हमथाना बाथ्रा बुंगोन हा माने बेबायदि बुङो नोंथांमोननि थै गोलोमदैनि फैसा आलादा हादोर सोरजिनायनि सिमांनि फैसा बेफोरो आंहा नोंसोरनो बाथ्राखौ बुंबाय फैसा सिमांखौ मादों नोंसोरनो नुहैयो नोंसोरनो माथो सेफायो बिसोरनो जों रावनिबो सिमां सिफायाखै जेराव नोंसोर बायदि सिमांखौनो नुनो रोङाबा बेवहाय सिफायनायनि बाथ्रा बोरै फैगौ सिमां नुग्रोनांगोन जारिमिनखौ मिथिग्रोनांगोन हारिखौ अननो सिबिनो रोंनांगोन आंहा नोंसोरजों बाथ्रा जाथायलायबाय थानो सम गैया माब्लाबा सावरायगोन आं थांनोसै जारिमिनखौ जोंबो फरायदों हिसाब लानायनि मोन्थाया जोंहाबो दङ जारिमिनखौथ' जोंबो फरायदोंलै सार नों फरायदो जारिमिननि सोमोन्दै मा मिथिगौ नोंलाय आं जारिमिन मिथिया आं जारिमिनखौ मेगनजों नुबोदों जायखौ नोंसोरो लेखायाव मोनाखै जानो हागौ जारिमिन 1983 मायथाइनि 13 फेब्रुवारियाव मोनाबिलि सम आं आरो आब' सानैबो बाहेरावनो बस्ता बनानै लेखा फरायगासिनो ओजों आंनि आफाया बारान्दायाव मोसौ बिहु सागासिनो आइया इसिङाव बे समावनो हरखाब बहानिफ्रायबा माखासे दुथांफोरा सेखा बा जाथि ज' लाना जोंनि न'खौ बेंफैबाय जों जेबो आन्दाजखौनो मोनासै जेबो हमस्लाबनो हायाखै बिसोरो जेबो खोथा गैया बाथ्रा गैया आंनि आबाखौ बुलायनो हमबाय आबरजों खुनुरखम खारखुमानानै बारान्दा खनायाव थानाय आरो बिसोरो जोंनि मेगन सिगाङावनो आबाखौ बुग्लिनो हमबाय आफानि गाबखांनायखौ खोनानानै आइयाबो इसुंनिफ्राय ओंखारबोनाय आरो बे समाव बिसोरो आइखौबो गाबनोबो हमबाय आरो सासेनि उनाव सासे बिसोरो आफा आरो जोंनि मेगन सिगाङावनो आइखौ जिनाहारि खालामदोंमोन आफा आरो आइनि गोसो मोदोम बुग्लिखानाय बिसोरो बेयावनो जोंनि मेगन सिगाङावनो आरोबाव खास्रि बिस्रि बुथारनाय गालांदों बे समाव जोङो आरो बेयावनो आइया रामाखौ गोसोखांनानै जोङो हरसे गाबदोंमोन सानथाम सोलिनाय बे बुथारनायाव जोंनि गफुर हालामनि गिबि मुंख्लें ओरै गिबि मुंख्लं गरदें बसुमतारीखौ लाफानानै गासै सा 534 बर' सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों आरो नोंसोर बुंदों आं जारिमिनखौ मिथिया जोंखौ निमाहा बिसा जाबाय बेफोरबायदि गोबां जारिमिन दङ सम सम आंजों ओंखार नोंसोरो गासै बाथ्राखौ मिथिजोबो जोङो सानफ्रामबो जौ लोंथिंबायनानै बाइक सलायथिंनानै
ड्राग्स डेन्ड्राइट गान्जा सोबै सोबै हारि आरो समाजनि खोथाखौनो साननो बावलांदोंमोन सार जोंबो दिनैनिफ्राय नोंथांनो समाज दानायनि खामानियाव हेफाजाब होगोन सार समाज सिबिनाया एसेबां गोरलै नङा माखासे जेंना जेंसिनि मोगा मोगि जानोबो गोनां जायो सम सम नोंसोर हागोनल' हागोन ब्रा सार दिनैनिफ्राय लागावसेन जों दे बिदिब्ला जोङो गासैबो थि जाबायब्लालाय आंनि बै गहपुर हालामनि गासै सा 534 सुबुंनि नामाव दिनै 1 मिनिटनि जोङो कन्डलेन्स खालामजाया होनबा ओइ सार मा गफुरल' गासै बर' हारिनि जेसेबां मुंख्लं जालांबाय बिसोरनो उनाव खालामनो माबोरै जागोन आरो मोजांबाव दे बिदिब्ला अन्नानै बयबो गसंनो दा खावलायबाय जागायबाय जोब्बाय